अब्ला नोंसोरो होनो हायाब्ला नोंसिनि एडमिशना केनसेल जागोन अब्ला जोंनिया बोसोरसे बरबाद जागोन नंगौना नङा बेनिखायनो जाहैबाय स्टुडेन्टफोरनि थाखाय मेनानो जाहैबाय मार्कशीट जुदि मार्कशीटखौ टाइमाव होनो हायाब्ला स्टुडेन्टफ्रा मालाबाबो गोजान गोजान बा जोंनि आउट अफ आसाम जुदि सोरबाया फरायनो लुबैदोंब्ला बियो मालाबाबो एडमिशनखौहाय टाइमाव होनो हायै रिजाल्टनि थाखाय बियो मालाबाबो फरायनो मोननाय नङा आरो दा जोंहा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जाहैबाय जोंहा दङ बिसि भाइस चेन्सेलर जायनि नामा प्रफेसर लाइस्राम लादु सिं दा बिनि आन्दाराव दायो 1.5 बोसोर जाबाय 1.5 बोसोर जानानैबो जोंहा दासिमबो पार्मानेन्ट रेजिस्ट्रार गैया दा जाय रेजिस्ट्रारार दङ बियो जाहैबाय बिहा अलरेडि बिबान दंखायो DSW डाइरेक्टर अफ स्टुडेन्ट वेलफेयार बिहा अलरेडि बिबान दंखायो नाथाय बियो सासे मानसिया बोरै मोननो बिबान लानानै जेनेबा रेजिस्ट्रार IC खौ लानानै जेनेबा इनचार्जखौ लानानै बियो बोरै सालायलांनो हानांगौ बियो मालाबाबो जानो हाया बेनिखायनो जोंनि डिमान्डआ जाहैबाय जोंनो पार्मानेन्ट रेजिस्ट्रार नांगौ जुदि पार्मानेन्ट रेजिस्ट्रार फैयोब्ला अट'मेटिकेलि गासिबो बिसिबांनाखि जेंनाफोर दङ माने टाइमाव रिजाल्ट होनो हायै बा मोनसे फर्म जेब्ला फर्म फिलआप जायो बेखौबो टाइमाव नटिस होनो हायै बेयो गासिबो इउनिभार्सिटिनिफ्रायनो जायो ओमफ्राय जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दारावहाय मोर देन 50 एफिलिएटेड कलेजेस दङ दा जुदि बे 50 एफिलिएटेड कलेजेसआव टाइमलि मार्कशीटखौ होनो हायाब्ला नोंसोरो मालाबा टाइमाव मार्कशीट मोनदों टाइमाव नोंसोरो मालाबा मार्कशीट मोनदों मोनाखैना दा बेनो जाहैबाय जोंहा पार्मानेन्ट रेजिस्ट्रार गैया जुदि पार्मानेन्ट रेजिस्ट्रार दङब्ला जों अट'मेटिकलि टाइमाव मोनजोबो दा बिनि थाखायनो जोङो प्रोटेस्ट खालामनाय जादों बा धरना लानाय जादों जोंनि धरनायानो जाहैबाय थाबैनो जोंनो एपइन्ट खालामना होनांगौ रेगुलार रेजिस्ट्रार आरो जोंनि जाय हायर अथ'रिटि भाइस चेन्सेलर डक्टर प्रफेसर लाइस्राम लादु सिं बिनिसिमावबो जोङो गोबांथार खावलायबाय स्टुडेन्टनि जानानैबो जों खावलायबाय आरो बेजों लोगोसे जोंहा सारमोन सेन्ट्रेल आबसुनि प्रेसिडेन्ट सारमोन बिसोरबो फैनानै दाख्लि मिटिं लानायावहाय बेहायबो खुनु सलुसनानो ओंखाराखै माने थाबैनो बेहाय बुंनाय जादोंमोन जायखुनजा थाबैनो एडभार्टाइज होनानै रेजिस्ट्रारखौ थाबैनो सोना होनांगौ नाथाय दिनैसिमबो थाङै मास बारबाय अब्लाबो दिनैसिमबो एडभार्टाइज होनो हायाखै जुदि जोंहा रेगुलार रेजिस्ट्रार गैयाब्ला जोंहा इउनिभार्सिटियाव बिराद प्रब्लेम जायो मेन प्रब्लेमा जों स्टुडेन्टफ्रासो बेखौहाय फेस खालामो जुदि जों स्टुडेन्टआ फेस खालामोबा जोंनि फिउचारावनो जोंहा फिउचारा लेकिं जायो बेनिखायनो जोङो बयबो आसा खालामदों बा आसा खालामगोन थाबैनो जोंहा रेगुलार रेजिस्ट्रार एपइन्ट खालामना होनांगौ आरो जों बेखौहाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार सार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम आरो जोंना BTCनि एजुकेटिभ मेम्बार सार प्रमद बर' सार बिनिसिमबो जों खावलायो थाबैनो जोंनो जा नांगौ जोंनो रेगुलार रेजिस्ट्रार पार्मानेन्ट रेजिस्ट्रारखौ जोंनो थाबैनो गायसनना होनांगौ जाहाथे जों स्टुडेन्टफ्रा जेबो जेंना गैयालासिनो थाबैनो उथ्रिलांनो हायो एसेनोसै हामबाय